रायजो राजाफोर बे इसिबां गुदुं समाव गोलोमनाय समाव बे प्रग्रामखौ नोंथांमोनहा बयबो रायजो राजाफ्रा जाफुंसार होनो होननानै फैबाय। बेनि बिनिमयआव गोजोन होफिननो हानाय बे रोखोम आंहा बेबायदि गोहो गैया। दा आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर दिनै महात्मा गान्धीनि जोनोम सान, जाय महात्मा गान्धीया अहिंसानि लामाजों जोंखौ थाबायनो थिनदों। दा बेजों एसे गोरोबनानै मेथाइखौ खननो सानबाय। उननि समफ्राव आं मेलनि गेजेर गेजेर खनलांगोन मेथाइखौ। आरो टिग्राय ब्रह्म दं आरो गोबां माबाफोर दङ देंखोगिरिफोर, अननानै बयबो हेफाजाब खालामदो। आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर मेथाइजों लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंनि गोबां मानसिफ्रा खौसे जानांगौ, खौसे जानांसिगौ होननानै बुंबाय थायो बयबो। नाथाय जोंनि बर'फ्रा खौसे जानो हायाखै आरो हानायबो नङा आं सानो। खौसे जानोबा जोङो गावजों गाव देंज्लायनांगोन आरो देंज्लायनो हानांगौबा जोङो गाव गावनि दाय गोरोन्थिफोरखौ सिमान लालायनो रोंनांगोन। गावजों गाव क्षमा होलायनो हानांगोन। अब्लासो जोंनि बोराबलायनाय खुद्रिलायनाया गैया जालांगोन, अनलायनाया फैगोन। जोंनि अनलायनाया फैब्लाथाय अब्लानो जोंनि खौसे जानायाबो जाफुंसारगोन, नंगुबै सुथुरफोरखौ फेजेननो हागोन। अब्ला बै महात्मा गान्धीनि दिन्थिनाय अहिंसानि लामाजों जोङो थाबायलांदिनि, अहिंसानि मोन्थोरजों नांलांदिनि। नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव, नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव, नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव, नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव। महात्मा गान्धी, Happy birthday to you, Happy birthday to you, Happy birthday to you. गोसोखांजाथाव, नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव, नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव, नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव। महात्मा गान्धी, Happy birthday to you, Happy birthday to you, Happy birthday to you. रायजो राजाफोर दैज्लायनानै लाबोदिनि अनलायनायफोरखौ, अब्ला फैदो जोंबो रायजो राजाफोर दैज्लायनानै लाबोदिनि अनलायनायफोरखौ। खौसे जाना बर'फोरखौ जौगा